हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीआव एबसु आरो दिल्ली बड' एस'सिएशनआ बैसागु फोरबो फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बड' एस'सिएशननि जुथाइ बानजायनायाव हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीआव साननैनि आबुं हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबो फालिदों। 10 आरो 11 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा, आसाम मन्त्रि इउजि ब्रह्म, एमएलएफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लानानै हारिमु मोसानायनि गेजेरजों रंजालि बैसागु फोरबोखौ बरायदों। बैसागु दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागुखौ बरायनायनि मुङाव बैसागु फोरबोआ जागायनायनि सिगांनो दिल्ली हाटआव बे हाबाफारिखौ लादों। जोबोद बाख्नायथाव। दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, गुबैयै दिपेन बर'नि दैदेननायाव जे मोनसे हाबाफारि लादों, बेनि थाखाय आं बाख्नायगोन। बेनि सिगां गोदोबो लाबाय फिसा फिसौ हाबाफारिजों, नाथाय बेबायदि एसेबां गिदिर हाबाफारि लानाय जायाखैमोन। बैसागुआ जोंनि माहारियारि जिउआव नागार हायै मोनसे बाहागो आरो भारतनि बे राजधानि दिल्लीआव जों गोदो गावनि हारिमुखौ दिन्थिनो होननानै नाजाबायबाबो जों जायगा मोनामोन, खना खनला खालामनानै थांनांगौ जायोमोन। आरो बे ओनसोलनि बे दिल्लीनि मानसिया खुनु दिन जोंनि हारिमु दिन्थिफुंनायखौ नायनोबो लुबैयामोन। नाथाय दिनै मोनसे फोरमान जादों जे 2022 सनाव हाबबाय जोङो, जे भारत हादरनि फिसा फिसा जाथि गस्थिनि हारिमु आरो दोरोंखौ गोबाथुमनानै लायाबा भारतनि हारिमुवा आबुं जाया। दा जायनि थाखाय ओंखायनो बर' हारिमुजों लोगोसेयैनो आसामनि गुबुन गुबुन हारिफोरनि फिसा फिसा जनजातिफोरनि हारिमुफोरखौबो गोबाथुमनानै लानानैसो भारतीय संस्कृति। दा जों बेनिफ्राय थांगोन आरो 15 तारिख एप्रिलनिफ्राय 1 तारिख बैसागनि उनावहाय गावबागाव गामियाव जों बैसागु रंजाहैगोन। आं बेखौल' खावलायो जे बैसागु रंजानाया मोनसे दोरोङारि फोरबो। जोङो गोजाम मेथडजोंनो रंजानांगौ। जुदिও माने स्टेजआव फैबाय दिनैहाय, थेवब्लाबो जोंनाव भालगारिज्मआ फैनो नाङा। आरो लोगोसेयैनो जे बैसागुनि नामाव सान्दा खांनायनि जे मोनसे कालचार डेभेलप जादों, सान्दा एबा डनेसना जानांगौ एबा नाथाय सान्दा खांनायनि जे कालचार, बे कालचारफ्रा जोबलांनांगौ लासैनो। कारण बैसागुखौ रंजानो थाखाय गावबागाव स्पिनिफ्रायबो हानाय मानसिफ्रा एफा एफा होलायनानैसो रंजानांगौ। बेवहायसो आसल माने गोजोननाया दङ। खालि जों मालायनिफ्राय खांनानैल' रंजायोबा बाहाय गोजोननाया थानाय नङा। थ' दिनै बे बैसागु हारिमुनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुखौ दिन्थिनांगौ। दिल्लीया दिनै नाजावनांगोन, दिनै नङा गाबोन जोंनि बर'नि हारिमुखौबो भारतनिनो मोनसे मुल धारानि एबा गुबै दाहारनि मोनसे हारिमु हिसाबै गनायनानै लाथारनांगोन। नङाबा भारतनि हारिमुवा मालाबाबो आबुं जानाय नङा। दा बेखौनो दिन्थिनो थांनानै दुलाराय बर' फरायसाफोरा बहुद बोसोरनिफ्रायनो नाजाबोदोंमोन। गिबि बैसागुखौ साफ्र हाउसआव खुंदोंमोन 1998 बा 99 मायथाइयाव जानो हागौ। साफ्र हाउसआव खुंजोबनाय जादोंमोन दिल्ली बर' एस'सिएशनखौ लोगो नांनानै। नाथाय बे समाव जोङो दिल्लीनि गुबुन मानसिखौ लेंबाबो नायहोनो हायामोन। बेनि उनाव 2000 मायथाइयाव बर' मेला खुंनाय जादों हिमाचल भवनाव। बावबो जोंनि हारिमुखौ दिन्थिनो नाजादोंमोन, नाथाय बावहाय एसे बाहागो लादों। दिल्लीनि मेडियायावबो ओंखारदों। एफा एफा बिदिनो डेभेलप जायै जायै दिनै